जिथायाव जोंनि जि हारिमुनि माखासे हाबाफारिफोर जानांगौ बे नांगौ बायदि जायाखैमोन। दा जों गोदान सरकार दा फैनायनि उनाव जोंनि हारिमुखौ मुलुगनि दरबाराव गायसननो थाखाय माखासे हाबाफारि लादों आरो जोंजों लोगोसे जोंजों रायजो जाफानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ जौगाहोनांगौनि थाखाय सानथामनि हाबाफारिजों बे ओनसोलनि फरायसा आफाद जोंनि जातीय आफाद गासैबो लोगो नांनानै सानथामनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव गोबां रोखोमनि हाबाफारि लादों जेरै हारिमुनि सायाव सावरायनाय, हारिमु दिन्थिफुंनाय, रिजनेल फिल्मनि सायाव सावरायनाय, हारिमुआव खामानि मावनाय गोबां सुबुंफोरखौ मान होनाय, बेजों लोगोसे इन्टारनेशनेल जि लेंगुवेज डे मादार लेंगुवेज डे बुहुमनां जि बिमा राव सान बेखौ फालिनाय, बे गासैबो हाबाफारिखौ बेयाव लानाय जादों आरो बेवहाय जोङो सरकारा फुल्लि सापर्ट होदों। हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि सान्थि लाबोनो थाखाय आरो जौगाखांनायखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय रोखा खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिया बयनिबो नाजानायाव मोजाङैनो मोजां जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथिदों। जे हारिमु बिथिंखौ जौगानायनि बिथिङाव सरकारि बाहाबै माबायदि हेफाजाब खालामोबा जौगागोन होननानै सानो, जेनेबा माबायदि मदद खालामगोन इयुनाव? हारिमुनि बिथिङाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। जोंनि हारिमुखौ मुलुगनि मानसिफोरनि गेजेराव जोङो फोसावनांगोन, दिन्थिनांगोन, अब्लासो मुलुगनि हारिमु माहारिया जोंखौ मिथिगोन आरो अब्लासो जोंखौ अनसायगोन। दा जोंनि हारिमुखौ जुदि जों मुलुगनि मानसिफोरनो दिन्थिफुंनो हायाब्ला मुलुगनि मानसिफ्रा एसेबां जे समायना रमायना बर'नि हारिमु दङ बेखौ रावबो मिथिनाय नङा। दा थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि माहारि आफादफ्रा माखासे नाजाबोदों, नाथाय बेबो जेरैबायदि नाजानांगौ ओरैबायदि नाजानो हायाखै, खारन रां रुफा बा बेबायदि रिसर्सेस गैया। दा बेनिखायनो जोङो एबारनिफ्राय सरकारनिनो फारसेनिफ्रायनो डाइरेक्टलि सापर्ट होनानै जोङो बोरैहाय बेखौ जौगाहोनो हायो, मुलुगाव गायसननो हायो, बेनि थाखाय नैबे हाबाफारिनि गेजेरजों रागाम जि सानथामनि बड'लेण्ड सांस्कृति लानाय जादों बिनि गेजेरजों जोङो फोसावलांनो थाखाय आखायाव लादों। नुनो मोनदों जे सार बिटिसि ओनसोलाव सिनेमा हल गायसनो आरो थैलांफिनो, बे बिथिङाव मा बुंनो सानो? सिनेमा माखासे जोंनिया दिनै प्रडाक्ट जाबाय। दा सिनेमा हलफ्रा थैनाय नंला। गोबां समाव मानसिफ्रा सिनेमा नाया, बायदिसिना थासारि बेवहाय सिनेमा हलफ्रा थैदों आरो जोङो दायो जोंनि सिनेमा जोंनि बायदिसिना हारिमुखौ लाखिनो थाखायनो बे दिन्थिफुंनायनि दिन्थिसालि हिसाबै जोंनियाव 10टा साब डिभिजनाव 10टा मिनि सिनेमा हल नेक्स्ट फाइनान्सियेल इयारनिफ्राय गायसननो थाखाय जों आखायाव लादों। दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजना जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ फोजाखांनो, जौगाहोनो आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि जि दौलें, बे दौलेंखौ गोरा खालामनो थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादों, जायखौ जोङो रागाम दा बड'लेण्ड संस्कृति होननानै बुंनाय जादों। आरो दिनैनि बे हाबाफारिया दायो जागायबाय। फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, दंफां गायनाय आरो जोंहा डक्टर सभा ब्रह्म फाइन आर्ट्स एन्ड कलेज क'क्राझार बिथांमोना आर्ट एक्जिबिसन खालामनाय बे हाबाफारिखौबो जों बेखेवना होनाय जाबाय। बेनि उनाव दायो रागाम मुंनि जि हारिमुवारि दिन्थिफुंनाय गुबुन गुबुन हारि माहारिनि, बेखौ जोङो दायो जागायनो नागिरदों। बेनि उनाव सानथामनि बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि गावसोरनि दोरोङारि गाननाय जोमनायजों गावसोरनि दोरोङारि हारिमुखौ दिन्थिफुंनाय, बेनि उनाव माने सिनेमाखौ लानानै जों दानि फैबाय थानाय समनि बेखौ लाना जों बोरै जौगाहोनो गुबुन गुबुन हारि माहारिनि सिनेमाखौ बिनि सायाव सावरायनाय लानाय जादों। आरोबाव जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जाय सुबुंफ्रा हारिमुनि बिथिङाव गोबां अबदान होबाय, बिथांमोनखौ जों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय, बिटिआर सोरकार हारिमु बिथिंनिफ्राय बिथांमोनखौ जोङो मान बिलाइजों बरायनो नागिरदों। जे गाबोननि हाबाफारियाव मा मा सोलिगोन आरो समफोरनि हाबाफारियाव मा मा सोलिगोन आरो बे हाबाफारियाव सोर सोर आलासिफोरा बाहागो लाफैगोन? जोंहा गाबोननि हाबाफारियाव रिजनेल फिल्म इन्डास्ट्रि, जोंनि ओनसोलारि फिल्म इन्डास्ट्रिनि सायाव जोङो सावरायगोन। दाबो जोंनि ओनसोलाव थानाय, थामहिनबा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जि हारि माहारिनि जि इन्डास्ट्रि, फिल्म इन्डास्ट्रि, बियो जौगायाखै। बेखौ जौगाहोनो थाखाय जों बोरै हाबाफारि लानो हायो बिनि सायाव जोङो गाबोन सावरायनो लादों। बेनि उनाव जोंहा गुबुन गुबुन हारि माहारिनि जि दामगुजु, हारिमुआव दामनाय दामगुजु, बे दामगुजुफोरखौ गावबा गाव देंखोजों गावबा गाव हिसाबै बिथांमोना दिन्थिगोन। बेनि उनाव सेरजा मुंनि मोनसे हारिमुवारि बिलिफां लानाय जादों। बेहायबो जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनाय जागोन। बेनि उनाव 21 फेब्रुवारि खालि जिहेथु बे खालि इन्टारनेशनेल मादार लेंगुवेज डे,
थामहिनबा मुलुगनां बिमा राव सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिफ्रा गावबा गावनि राव दङ, बिमा राव दङ। बे बिमा रावआवनो बिथांमोननि थुनलाइगिरिफ्रा खन्थाइ सुजुनानै जायगायावनो खन्थाइ आवरायनायनि जि खाबु, बे खाबुखौ जोङो होनो नागिरदों। बिनि उनाव बै खालिनो जोङो बे गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुवारि बिथिङाव अबदान होनाय बा गागि हारिमुवारि सुबुं बिथांमोनखौ जोङो जोंनि सरकारनिफ्राय बरायनो नागिरदों। बाहाय जोङो जोंनि गोबां रोंगौसा सुबुं बिथांमोनखौ जों हांख्रायदों। बाहाय जनक शंकर नार्जारि बिथांमोना थागोन, पबित्र मार्घेरिटा बिथांमोन बायदि गोबां सुबुङा थागोन जायफ्रा सिडनी हारिमु जगतआव खामानि मावो आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि गोबां जाथिनि गोबां हारिनि जायफोर हारिमुआव नांथाबनाय दङ बिथांमोना इतिमध्य दायो फैखाबाय। गासै मोन 20 हारिनि हारिमुवारि टीमा हान्जाया जोंनि दायो नैबे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बाहागो लाफैबाय। बेनि अनगायैबो जाय हारिफ्रा आफाद दङ, हारियारि आफाद जेनेबा एससि स्टुडेन्ट इउनियन, सान्थालि स्टुडेन्ट इउनियन, आक्सु बेबायदि गोबां जातीय संगठनफोरा गासै मोन 19 जातीय संगठना फैनानै गावनि फिरफिलाखौ खौसेथिनि नेरसोन महरै दिनैनि फुंबिलि समाव दैखांफैबाय। धन्यबाद। सानथामनि रंगिना संगिना मेहेरगोनां हाबाफारिजों बिटिसिनि हारिमु बिफाननि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुवारि सोलाय सोल' हाबाफारि। बे हाबाफारिखौ क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 19, 20 आरो 21 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। दिनै गिबि साननि हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबारजों मान बावनाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनाय हाबाफारिखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै जागायनानै होफैयो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फुंबिलि समावहाय गुबुन गुबुन हारिमुवारि दिन्थिफुंनायनि थावनि बेखेवनाय आरो बिफां गायनाय हाबाफारिबो मावफुङो। बे समावनो जे बिटिसिनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा मान होग्रा दावबायसा बर'आ फोरमायथिजों जे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय जे रागाम गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुवारि सोलाय सोल' हाबाफारियाव गासै मोन 20 गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों आरो बिनि अनगायैबो फरायसा आफाद आरो फरायसा नङै आफादफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों होननानैबो फोरमायथिबावदों। गोजोन्थों।